दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जे थान्दैमोन बेयो दिनै गोलाघाट जिल्लानि रंजाली नगर जयन्तीफ्राव जादों आरो बेयाव दुलाराय ब्रह्म लाइमोन आफादा आंखौ थान्दै मेलनि बेखेवगिरि महरै हांख्रायदोंमोन। आं बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनोब्ला लाइमोन जोलैयानो जोंनि देशनि मोनसे माहारिनि इयुन आरो बे लाइमोन जोलैया जेब्ला धोरोमनि गेजेरजों गावखौनो मोजां गियान मोजां बोसोन लानो हायो अब्ला जोंनि समाजा मोनफ्रोमबो बिथिङावनो दावगानो हागोन जौगानो हागोन आं बेखौ फोथायो। आं दिनै नुनो मोन्दों धुबुरी, क'क्राझार, चिरां, उदालगुरि, सनितपुर, लखिमपुर, धेमाजि, कार्बि आंलं बायदि बायदि जोंनि जिल्लाफोरनि खम बैसोनि लाइमोनफोरा बेयाव फैनानै बाहागो लाफैदों आरो उन्दै बैसोनिफ्रायनो जुदि जों बे इसोर सिबिनाय बा आध्यात्मिक बिथिङाव जुदि जों बाहागो लायोब्ला जों मोनफ्रोमबो बिथिङावनो मोजां लामायाव दावगानो हायो होननानै आं मोनसे फोथायो। आं बेनिखायनो साफ्रोमबो लाइमोन बिथांमोनखौ बे धोरोम बिथिङावबो सरसा खालामनो फैनायनि थाखाय बाहागो लानो थाखाय आं साबायखर जासियो। गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि बाथ्राखौ बुंनानैथ' आं फोजोबनो हानाय नङा बा आं बेसेबां गियान गैया। अब्लाबो आं जिखिनि मिन्थिनो थाङो बे गुरुदेव कालिचरन ब्रह्मआनो आं बेनिखायनो बुंदों दिनैनि थान्दै मेलावबो मालाबा जुदि मोनसे सिबिं गरसे बा अन्थाइ थरसेखौ जों फुख्रियाव गारोब्ला बिनि मोनसे दैयाव बिनि गोथाला गासैबो फुख्रि मोनसेखौ माने मावग्लुंहोयो आरो बिदिनो गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ बे ब्रह्म धोरोमखौ बर' हारिनि गेजेराव फोसावनानै बर'फोरखौ ब्रह्म धोरोम लाहोनानै सोलोंथाइ बिथिं समाज फोसाबनाय बिथिं मोनफ्रोमबो बिथिङाव रांखान्थि बिथिङाव बिथाङा दावगाहोदोंमोन आरो बिथाङा राजखान्थिनि मोनथायबो बर'फोरनि गेजेराव थानो नांगोन ट्राइबेलफोरनि रिजार्भेसन सिट थानो नांगोन बेखौ बिथाङा बुंदोंमोन आरो बिनि गेजेरजों बै समावनो बिथाङा बुंदोंमोन जे क'क्राझारनि हुलथुगावआव मोनसे बर'फोरनि मेजरिटि जायगायाव साब डिभिजन जानो नांगोन। आं बेनिखायनो बुंदों दिनै गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ बुंनाय बा बिथाङा दाबिनाय साननाय बेनि गेजेरजोंनो दिनै जोंनि दानि जोलैनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो जाथों जोंनि दानि गुबुन गुबुन माहारियारि दैदेनगिरिफ्रानो जाथों दिनै बेखौ बिथांनि सानस्रिखौ जाफुंहोनो थाखाय मावनायनि गेजेरजों दिनै बिटिसि बा बिटिआरआ मोननो हादों आरो मोनसे समाव हयथ' बड'लेण्डबो जाहैनो हागौ। आं बेखौ बिथांनिनो गिबि सानस्रि बा सोरजि होननानै आं बुंनो नागिरो। बे गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि बिथांनि सोरजिनायनि गेजेरजोंनो जोंनि मदाराम ब्रह्म, रुपनाथ ब्रह्म, सतिश चन्द्र बसुमतारी, ईसान मुसाहारि गुबुन गुबुन गेदेमा सुबुंफोरा दिनै जोंनि गेजेराव गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानानै बर' हारिनि खामानि मावनानै दिनै हाथरखि अलंबार बादि जानानै थानो हादों। आं बेनिखायनो गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि जेब्ला सोरजि जेब्ला सानस्रि आं जेब्लायबो बिथांखौ श्रद्धा खालामो सिबियो। मोनसे बर' हिसाबै एसेबां बेबायदि सिबिनायखौ नुवाखै एसे बावगारलांनाय बायदि मोनदांदों दा बेनि सायाव सारमोननिफ्राय माबायदि? आं गुरुदेव कालिचरन ब्रह्मखौ बर'नि जेब्लायबो मोनफ्रोमबो बिथिंनिनो आं गुदि होननानै आं साननानै लायो। आं बेनिखायनो बुङो जे आं दहायबो बुंदों जे जोङो गुरुदेव कालिचरन ब्रह्म बा दिनै बर'नि मोनफ्रोमबो बिथिङाव सोलोंथाइ बिथिं राजखान्थि बिथिं समाज बिथिङाव माने रुपनाथ ब्रह्मनि बाथ्राखौ आं बुंदों बिथांमोनानो गुदि। खिन्थु जों मालाबा समाजा नोंथाङा बुंनाय बादिनो जों मालाबा बावनानै थानो नागिरो। गुबुन गुबुन जों दिनैनि जोलैनि मानसिफोरखौ जेसेबां गोसोखाङो बिथांमोन माने गुदिखौ जों मालाबा बावनानै थानो नागिरो। बेनिखायनो जों सानो आं बयखौबो बुंनो नागिरो जे गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि जेसेबां हायो जोङो बिथांनि माने सानस्रिफोरखौ आरो अध्ययन खालामनानै जों फोसावनो नांगौ। आं मोनसे बाथ्राखौ बुंदोंमोन बाहायबो आं बानजाय आफाद दानायनि बबेबा मोनसे मिथिङाव दङमोन जे आं बुंदोंमोन आं गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि मोनसे मुसुखा जोंनि जायगायावबो आं बानायनो लुबैयो जाहाथे जोंनि गोदान जोलैया बा जोंनि बर' हारिया बा गुबुन गुबुन हारियाबो गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ जों ओरैनो मालाबा रायज्लायनानैसो मिथियो बबेबा जों फरायनानै मिथियो सोरबा बुंनायखौ मिथियो खिन्थु मुगामुगि जों नुबाय थायोब्ला बिनि सायाव जोङो साननो लुबैबावगोन मिथिनो लुबैगोन बे मानि मुसुखा मानि थाखाय बानायदों। अब्ला जोङो बेबहारिक भाबे जेब्ला नुगोन मिथिगोन अब्ला जोंहा गोसोआव थासिनो मिथिसिननो हायो। आं बेनिखायनो बुंदोंमोन जे ब्रह्म धोरोमाव जुदि मुसुखा बानायनायनि माबाफोर बाधा गैया आंनो नोंथांमोनहा खोन्था आं दिनैनो नङा गाबोन नङा होनगोन खिन्थु आं दिनैनिफ्राय माने थांखि लागोन आं माने गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि मुसुखाखौ मोनसे गोलाघाटनि बबेबा मोनसे जायगायावबाबो आं मोजां गायसनना होगोन होननानै आं सानो। गुरुदेव कालिचरन ब्रह्मखौ जों जेसे हायो जों फोसावनो नांगौ। आं बयखौबो जों बर'आवल' लिरनाय नङा हारसायाव लिर इंराजियाव लिर हिन्दीयाव लिर मोनफ्रोमबो रावावबो लिरनानै जों हागौमानि फोसावनांगौ। मानो होनोब्ला गुरुदेव कालिचरन ब्रह्मआनो बे जोंनि दिनैनि बुखावजायै गवालपारा हयथ'बा वेस्ट बेंगलाव थांना थागौमोन बेंगलाव थांना थागौमोन बेखौबो बिथाङानो होबथादोंमोन बिथांमोनानो दाबिनानै
दा बेफोर गोबां माने गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि जोंनि आसाम बिथिङावबो माने रैखाथि होनाय आसामखौ माने गिदिर मोनसे आसाम हिसाबै लाखिना दोननायबो बिथांनि गोबां बिहोमा थानायखौ जों मोननो हायो।